जोंनिफ्राय जों गोसो गोरबोनिफ्राय लुबैयो जे बिथाङा जेलनिफ्राय हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनै प्रमद बर' सारा एनडिबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे जिसावनो केडारफोर जोबथेसालियाव जोबजानानै दं बेखौहाय जोंहा बे साननैसोनि गेजेरावनो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनानै होसिगोन आरो बे बाथ्राया जों रायजो राजाफोरनि गोजोनथाव खौरां आरो मोजां खौरां होननानै आं सानो रायजो राजा लोगो नोंथांमोन दिनै जोंहा प्रमद बर' सारा बुंदों नैबे सप्ता मोननैनि गेजेरावनो जोंहा एनडिबिनि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे जिसावनो केडारफोर जोबथेसालियाव जोबजानानै दं बिसोरखौ नैबे सप्ता मोननैनि गेजेराव बा नैबे खम समनि गेजेरावनो जोंहा जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनानै होसिगोन स' बे बाथ्राया बेसेबांबा गोजोनथावना आरो रंजाथावना रायजो राजा लोगो नोंथांमोन थारैनो नोंथांमोना मिन्थिगौना जोंहा प्रमद बर' सारा गावनि खुगानिफ्रायनो रोखा रोखा बुंदों आरो जों बेखौ खोनानो मोन्दों आरो नुनो मोन्दों रायजो राजा लोगो नोंथांमोन दिनै एनडिबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारा दिनै सासे बर'नि बिर जोहोलाव होनब्लाबो जोंहा लस गैया आरो बेयो सासे जोंनि बर' हारिनि बिर जोहोलाव आरो जोंनि बे दासिम बेवहाय जोंहा डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारनि गोबां खामानि दं दिनै डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारा जुदि एनडिबिखौ जोनोम होआमोनब्ला दिनै बर' हारिया दासिमबो बे थासारियाव फैनाय नङामोन रायजो राजा लोगो नोंथांमोन बिनिखायनो एनडिबिनि नाजाथाबनायखौ एनडिबिनि खस्थ'खौ नुनानै जोंहा प्रमद बर' सारा बे खम समनि गेजेरावनो दिनै एनडिबिनि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारजों आरो जेसेबांनो जोबथेसालियाव जोबजानानै दं बिसोरखौ उदां खालामनायनि बाथ्राखौ होनायखौ जों नुनो मोन्दों स' रायजो राजा लोगो नोंथांमोना नायबानो जाबाय जोंहा प्रमद बर' सारा मा बुंदों नोंथांमोना क्लिपाव नायबानो जाबाय जोंहा डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे साद' जोबथेसालियाव जोबजानानै दं जे केडारफोरनि स' बिथांमोना 2 सप्तानि गेजेराव जोंहा मोनसे हियारिं दंबावो थांनाय मैयानि दिन स' बेवहाय जोंहा सुप्रिम कर्टनिफ्राय सप्ता मोननैनि डेट बिबावदों स' बे सप्ता मोननैयाव जोंहा प्रमद बर' सार इउपिपिएलनि चिफ जोंहा प्रमद बर' सार स' बिथाङा दिनैहाय एनडिबिनि गासै केडारफोरखौ लानानै डिआर नाब्ला रन्जन दैमारिजों जेसेबांनि केडारफोर दं बेसोरखौहाय जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायनि बाथ्रा होनायखौ जों नुनो मोन्दों स' नोंथांमोना नायबानो जाबाय जोंहा प्रमद बर' सारा मा बाथ्रा बुंदोंमोन थारैनो जोबथेसालिनिफ्राय उदां जासिगोन आरो रंजाथावना आरो खुसि जाथावना रायजो राजा नोंथांमोन अब्ला नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय जोंहा प्रमद बर' सारनि टपिकखौ जोंनिफ्राय जों गोसो गोरबोनिफ्राय लुबैयो जे बिथाङा जेलनिफ्राय गनांगौ बिनि थाखाय जों जेसेबां हायो खामानि मावगासिनो दङ आंहा फोथायनाय दङ खम समनि गेजेरावनो जोङो रन्जन दैमारि बिथांखौ बरननो हागोन बे फोथायनाय दङ बिनि थाखायनो जोङो खामानि मावबाय थादों आसाम सरकार भारत सरकारजों रायज्लायबाय थादों रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन थारैनो नोंथांमोना नुबाय जोंहा प्रमद बर' सारा मा बाथ्रा बुंखो थारैनो नोंथांमोना खोमाजों खोनाबाय थारैनो प्रमद बर' सारा बुंदों एनडिबिनि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारजों आरो लोगोसे जेसेबांनि केडारफोर जोबथेसालियाव जोबजानानै दं बिसोरखौ जोङो खम समनि गेजेरावनो जोङो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनानै होसिगोन आरो जोङो जुजिगासिनो आरो सरकारजों जोङो नारसिनगासिनो सरकारखौ जोङो जे डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारजों आरो लोगोसे जेसेबांनि केडारफोर जोबथेसालियाव जोबजानानै दं बिसोरखौ उदां खालामनायनि थाखाय जोङो सरकारखौ नारसिनगासिनो थारैनो प्रमद बर' सारा नारसिनदोंब्ला थारैनो नैबे 2 सप्तानि गेजेरावनो जोंहा डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारा जोबथेसालिनिफ्राय उदां जासिगोन बा बुंनो थाङोब्ला नैबे 2024 जोबनाय मास लास्ट मास दंबावो जोंहा डिसेम्बर मास स' बे डिसेम्बर मासाव जोंहा डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारा उदां जामारसिगोन नामा स' नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो प्रमद बर' सारनि बुंनाय बाथ्राया थारैनो नंखाय ना सैथो आरो बे प्रमद बर' सारा थारैनो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनानै होमारसिगोन नामा बिनि बिसय नोंथांमोना बेखौहाय कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन अन्नानै भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो रायजो राजा लोगो नोंथांमोन।